नोंनि फोथायनाया बे इसोरनि सायाव जाथों, मानसिनियाव नङा। मानसिखौ फोथायोब्ला नोङो सानसे फोथायखेबस' खालामजागोन। नोंनि आसाया बे इसोरनियाव जाथों, मानसिनियाव नङा। मानसिनियाव आसा खालामोब्ला नों सानसे निरासा जानांगोन। सोरनिबा रदाय होनायाव, सोरनिबा खोथा होनायाव दासोनार, नङाब्ला नों सानसे गाबनांगोन, दुखुआव गोग्लैनांगोन। इसोरनि अन्नायनि अनगा रावबो मानसिया गोजोनै थानो हाया सोरबा मानसिनि अन्नायनि थाखाय। इसोरनि थार अन्नायखौ मोननानैबो जुदि नों बुजियाब्ला नंखाय अन्नायखौ नोङो नागिरबाय थागोन। इसोरा जेब्लायबो जों मानसिखौ मिनि खुसि रंजा बाजा थानायखौ हास्थायो, नाथाय जों मानसिया जेब्लायबो बे दुखु दाहाखौ, बे गाबनायखौ, बे हांमा सुरनायखौ आवग्रिनानै लायो। मानसिखौ सिनायनायाव गोरोन्थि खालामनानै, सोरबा मानसिनियाव फोथायनायखौ दोननानै, सोरबा मानसिनियाव आसा खालामनानै, सोरनिबा खोथा होनायाव सोनारनानै जेब्लायबो गावखौनो इसोरनि अन्नायनिफ्राय गोजानाव दोनो। मानसिनि अन्नायाव मोजां गाज्रि सायख'नाय दङ, महर मोखांखौ बासिनाय दङ। मानसिनि अन्नायाव थगायनाय दङ, दुखु दाहा दङ, गाबनाय दङ, हांमा सुरनाय दङ, नाथाय इसोरनि अन्नायाव जेब्लायबो गोजोननाय दङ।